सिनेमा हाय के बा चिनी तके साइटक अब चिनी त्रिपुरा पुलिस नि कायसे विंग्स कायसे सामुं मायने वानसो आं आबनो तुइ नम्बय सनाम जाखाना हायमा दङ आं त्रिपुरा पुलिस नि कायसे तांबोदां दङ प्रयास नै आ प्रयास न अम साइटक माहाय खानानै आं खासङता ओंखाय अ जागाव विशेष तो तैताम सानानै दं बेलाय एन्टारटेन खा बेलाय नायथका मेसेज गोबां दङ फेबानि कायसे कनै कमप्लेन तले दङ अ सिनेमा फार्स्ट कमप्लेन गांकै चिनी ककबरक कक साइटंनाय ककनो हामजागनाय चिनी रसामुं मोसामुंना हामजागनाय चिनी दफानि बररक चिनी ककबरक बुजिनाय बररक सिनेमा नायना फाया आ जागाव आनि कायसे कमप्लेन माने दुखु नांगौता कारण सिनेमा खायनाय रक तके सनामनाय रक बरक नायथका सनामलायो चिनी बागै आनि बागै निनि बागै बाट नायनाय गरै जों ककबरक बुजिनाय रक चिनी ककनो चिनी तकेनो चिनी कक बाय सनामजागनो जुदि नाया आं गांकै गुबुननि दफानि बरक चिनी जे ककबरक बुजिया बरक तो नायफिनाय कगिया हायनाय बागै जारा फिल्म सनामनाय रक तके सनामनाय रक बरक बखा बायो नायनाय गरै हिनि बखा बायो अब आनि भिउस नगो ताकसे कमप्लेन दङ अ जागाव आबं गांकै फिल्मनि डाइरेक्टर आं साजिनाय फिल्मनि डाइरेक्टर फोरनों खाना हाय एकाबा प्रड्यूसर फोरनों खाना जस्ट बरक फिल्म यूनिट फोरनों खाना लीलानि बुं स्लाइड थानि आनि फार्स्ट सेकेंड कमप्लेन लीलानि बुं तांगै स्लाइरिरो नगेन दाखमु नगेन मेजर अमा हायता को नगेन मेजर नै रनानि तंमानिया लीला मेजर नि सागांकमो बिनि उनकबो मोसाथानिवो एक्टिनो तेबो फुदि गामने आं खासङो इंका तेकेसा अथर कानि कमप्लेन हिंका चिनी हिरो मनोज डायलॉग जिदा कक बिनि खरां नो आर्टिफिशियल खायसिबका बिनि ओरिजिनल खरां से खानालै आं आबो तामसाजने अनेक समय गाय उनको रायखसम खरां ओजो जों सिरियाल होगोन नायले देबा आमते हायरं जागो माने बुरासन खरां हायरं जागो ता बंगै मानु अ जायगायाव किछु একটা तामसानानै बनो स्लाइ फुंनानै मुसं खाना अमाहाय नोंथांनि महाय लाइ थांजाक माहाय मा दंखा दां बिनि अरिजिनल खरानो दंखा अंकाय मोजांखौ कामुं आंगोबनो सानाय नरनि चेनेल तै मनुष्यनो आं ननो साहरनाय निनि नेक्स्ट सिनेमा नगो जदि नि खलायके हांके प्लिज निनि खरां रक्ता स्लाइदि खरां अरिजिनल खरां बाय नों खलायदि गांगा जों नायनो रक अब अरिजिनल खरां मनुष्य खरां थुइ दंतो तिफानो जों जाते बुजिनाय जा फायदाय को अब उंगैनि मानो नों ताबुरम दि पुलिस अ जागा आं तुमनोखा बरंनि पुलिस ताबुर बाय कक सामासे गुन्दार बाय कक सामा हाय जले जगे ए नरो हाय मा खालायना ए था अब तमो नॉर्मल सादि ऑफिशियल कक सादि नरो हमा हाय मा खायने नरो आनो लगिरि जों माके सामु खालायलेने माय करो सादि नॉर्मल के फियाबा आ जागा नरक नायने दि ताफोराव बखरक जे ताबु बो बयनो नायखो नरक आंहाय नों जागोन होननानै आं खासङो फिल्म और तो चिनी मेसेज तो गोबां मा ताबुरम दि चिनी ताबुक जे बार्निं इशू जे ड्राग्स नति प्रब्लेम मुं दंमोनि ड्राग्स चालायै जुवा थंलायै चिनी दफा कलकनानि लामाव हाबै दंमोनि अब्रनो तिसाका काहामनो ओंखाय ताबुक ताइतो ना जे नायखांके साइमोनाबो आं नंनो एक्सप्लेन खाइ सागांकाबो नरक नायाफो नों मानो हायनि बागै नरक नायफैदि बेलाय बय नायथका ककबरक तके बेलाय नायथका खासंगो ताइ लगी साननाय नायथनाय ताकते बक्तनो नरक फायदि नायनायदि सुबादि चिनियो तके खायने रंनो बखा थांसारदि ओंखाय खोना याकाबो सनि दं खोना दसर बाबनो खोना बाय सनि ताई चारटा सुरक नुगानो जे नाया तंग तंनाय जे खबर माया तंग तंनाय ताखुक संनो बुकुक संना अंकयनाय फायदि सुबा जाबायदि सिंनो चिनियो फिल्म खायने रंनो सुबा जाबायदि खसा खंनै थपसा थमनै केनो जों हिमालय पर्वतबा माला हाय खालायमानाय ता अबखानि भिउज